उकिलनो फन हरबाय उकिला बुंहरबाय खरस पाति होयोबा आङो 2.5 केसखौ थांनानै मावना हैगोन आरो जायगायाव उकिल दङबा उकिल हमनानै मावनानै लानो हागोन दा जुजाइनि हिनजावनि आखायाव राङानो गैया जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'आ उकिलफोरनो खरस पाति हरो होननानै जों खोनानो मोनो नाथाय नखरनि गार्जेनफोरनि खुगानिफ्राय रांनि अभाब होननानै जों खोनानो मोनो जोङो खोनानो मोनबाय जे गनो गोनां सुबुङानो दिनै गवासै थामहिनबा बिहा मोननै आरो गोदानै केस दंबावोनो बिनि थाखाय जोंनि हौवाया दिनै गनो हायासै बेनिखाय आङो खावलायो जे नोंथांमोन बिटिआर सरकारनि गाहाय बिथांमोनखौ आङो खावलायो जे बे केस मोननैखौहाय जोङो गोदानै उकिल हमोब्ला गोबां रांनि अनसुंथाइ नांगौ जागोन बेनिखाय आं नोंथांमोनखौ आङो आंनि हौवाखौ आं बख'नो थाखाय नोंथांमोननिफ्राय आङो अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो बे समाव आं नोंथांमोननियाव मिथिहोनाय जाबाय बै थाबायबोनाय बर' हिनजावा जुजाइनि हिनजाव गावनि हौवाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै नेनानै थाफैदोंमोन उदां जायासै आलाय सिलाय दिनै हरसेखौ गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिएफबिफ्रा थानाय जानायखौ आश्रय होबाय दा गावनि जायगायाव थांफिनसिगोन जोबोद दुखुनांथावना केक लानानै थाबायनाय सानै हौवाया सासेया बिष्णु फंबाय सासेया नायहाब बिफा आरो बै उननि दखना गाननाया जुजाइनि हिनजाव मैया जुजाइखौ गगोन होननानै मोनाबिलि समाव जेलनि मोखाङाव नेनानै थाफैदोंमोन गुबुन केसनि थाखाय उदां जायासै दा गावनि जायगायाव थांफिननो थाखाय जुजाइया मैया मानो उदां जायाखै नैबे थानाय केस नाम्बार 2015 आव राङापारा सारिदुवाराव बिथांमोना केस रेजिस्टारि जादों बिनि थाखाय बिथांमोना उदां जायाखै नैबे केस नाम्बाराव थानाय गाव गावनि मबाइलजों बे गुगोलाव बे धाराखौ सार्च खालायोबा मा साजा आरो बेसे बोसोर साजा थानांगौ बेफोरखौ बयबो बुजिनो हागोन बिथाङा नैबे केस थानायनि थाखाय मैया उदां जायासै